Beliau kemudian seni Raja Raja ini yang apa pula beliau harus kalamin Borodin Christmas apa ikhlasnya dong. Biko ngejar benanai Christmas ini saprember be kemudian seni Raja Raja ayah pada kamunku ang BPF dulu ini jangan sabai pon bangor. Apa istilah orang Islam seni Raja Raja ayah pada kamunku jangan lakitin. Kungri oncolni Raja Raja गोबां बर' हारिनि थाखाय अबदान दङ मोनसे समाव संग्राम सोलिबाय थादोंमोन एबसुनि आन्दलन बिएलटिनि आन्दलन एनडिएफनि आन्दलन बे ओनसोलनि रायजो राजाया बिराद कन्ट्रिबिउसन दङ एबसुनि आन्दलनावबो बे ओनसोलनि रायजो राजाया लोब लोब एबसुनि लेंनाय बादियाव ओंखारदों जेला बिएलटिया आन्दलन खालामदोंमोन बे समावबो बे ओनसोलनि रायजो राजाया गोबां सापर्ट होदों जेला एनडिएफआ गाव सम आन्दलन खालामदों बे समावबो बे ओनसोलनि रायजो राजाया बिराद मदद होदों नाथाय बिटिआर एकर्डआव बे ओनसोलनि रायजो राजानि जानानै जेबो बाव एकर्डनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजानि जानानै जेबो सफैयासै जेला प्रमद बर'आ आन्दलननि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाखौ राजा लामा ट्रेन लामा जथेनाय बा दिल्लीयाव हांख्रायदोंमोन बे खुंग्रि ओनसोलनि रायजो राजाया गोबां बाहागो लाहैदोंमोन नाथाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाया जेबो मोनासै ओंखायनो बे ओनसोलनि रायजो राजानाव खुद्रिसारनाया थाखागोन दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो प्रमद बर'आ सिगाङाव बुंदोंमोन जे गावहा बर'नि जेंनाया जोबाबा गाव माब्लाबाबो एमएलए इलेक्सन गेलेया होननानै एमएलए मन्त्रि जाया होननानै गावनि डायरियाव पलिस्टप होनानै सेवरागुरियाव रायजो जाहैगोन होननानै दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा सिगाङावनो बुंदोंमोन जे प्रमद बर'आ चिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों जे प्रमद बर'आ ओनसोलनि जौगासारनायनि थाखाय आन्दलन खालामाखै हाग्रामा महिलारि सारा सिगाङावनो बुंदोंमोन प्रमद बर'आ बुंदोंमोन जे माब्लाबाबो बे इलेक्सन गेलेया बर'नि जेंनाया जोबागौमानि दा दिनै प्रमद बर' बुंनाया जाखो ना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बुंनाया जाखो बेखौ रायजो राजाया जाहाथे बिजिरनानै नायो प्रमद बर'आ आमिनगावआव गोबां रोजा रोजा बर' फिसाफोरखौ सतबांसा जाहोदोंमोन सान अखाफोर आरो बर'नि गिबि मंग्लं सुजित नार्जारि बर'नि आइजो माहारि जाय जिनाहारि खालामजानाय बिथांमोनखौ साखि दोननानै सान अखाफोरखौ साखि दोननानै बर' गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ समायखिरा जाहोदोंमोन नाथाय बे समायखिराया दिनै दैयाव थांबाय बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै समायखिरा लाहोदोंमन प्रमद बर'आ नाथाय बिटिआर एकर्ड खालामबाय अकल गाव चिफ जानो थाखाय गावनि स्वार्थनि थाखाय दिनै सिगनेटरिफोरानो दिनै जाय बिटिआर एकर्डआव माने साइन खालामबाय सिगनेटरिफोराबो दिनै गोजोननाय गैया बे बिटिआर एकर्डआव बिथांमोना ना बर' रायजो राजाया गोजोनखो ना बे ओनसोलनि रिभलिउसनारिफोरा गोजोननाय दङ रावहाबो बाव गोजोननाय गैया दिनै फरायसाफोराबो लोब लोब बाहागो लाफैदों बिपिएफ दोलोआव हाबफैदों कन्ट्रेक्टरफोरा खावलायदों जेरैखि जाया प्रमद बर'खौ पावाराव बोख्लायनो नांगोन नङाबा बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनला सेस जालांजोबनो थांगासिनो दङ बेफार बानिज्य फुरा दुर्बल जालांबाय दा बे ओनसोलनि आबादारिफ्रा खावलायदों प्रमद बर'खौ जेरैखि जाया बोख्लायनो नांगोन होननानै दा दिनै गुबुन गुबुन हारि माहारियाबो खावलायदों गोजोना रावनावबो गैया दा बिथांमोना बुंबाय थायो गोजोन फैबाय होननानै दा गोजोना सोर फैखो ना फरायसाफोरा गोजोननाय दङ ना दिनै जाय लेखा गोरों बिए पास एमए पासफोराबो साख्रि मोनासै टेट पासफोराबो साख्रि मोनासै दा ओंखायनो साख्रि मावग्राफ्राबो गोजोननाय गैया साख्रि नागिरग्राफ्राबो गोजोननाय गैया फोरोंगिरिफ्रा गोजोननाय गैया आबादारिफ्रा गोजोननाय गैया सहि खालामग्रा एनडिएफबि सिगनेटरिफ्राबो गोजोननाय गैया दिनै गोबां जेलाव दङ आरो जाय जेलनिफ्राय बाहेरायाव दङ बिथांमोनाबो जेरैबायदि मान सन्मानजों मिजु नेशनेल फ्रन्टआ सहि खालामखांनायनि उनाव जेरैबायदि मान सन्मान मोनदों बिएलटिफोरा सहि खालामखांनायनि उनाव जेरै मान सन्मानजों न'खराव रायजो जानो हादों परिबेस मोनदों बेबादि बिटिआर एकर्डनि गेजेरजों रिभलिउसनारि आरो सिगनेटरिफ्राबो बेबादि मान मर्यादा आरो बेबादि रायजो जानो हानाय सुबिदा खालामना होनो हायासै ओंखायनो दा गोजोना रावनाबो गैया अकल गोजोना प्रमद बर' आदानि खुगायावल' गोजोन दङ ओनसोलाव रियेलिटियाव गोजोननाय गैया